बे बावैसो सिगां आंनि जे मोनथाय भट होनायनि जे अधिकार बेखौ आङो बाहायनानै फैखांबाय। आरो थिग बे रोखोमै एबार रायजो राजानि जे अनसायनाय बा रायजो राजानि जे आशिर्बाद बे निस्सय थागोन। बेवहाय माने गिनांगौ बा बे रोखोमनि जेबो गैया। बेयाव जों जे रोखोमनि थांनाय समफ्राव फोसावदों बा फोसावनो नाजादों नैबे उफ्रा बिसायख'थिखौ लानानै रायजो राजानि अनसायनाया निस्सय थागोन। रायजो राजाया जुदि लुबैयोबा रायजो राजानि लुबैनाय बायदिनो जागोन। ओंखायनो बे समाव आं गासै जोंनि 28 नं बिधान सभा समस्थिनि भट होग्रा रायजो राजाखौ गुरैयै खावलायनायजों हांख्रायहरनो लुबैयो जे एबार माने गोसो सिंनिफ्राय जे सानखांनाय बा गोथार गोसोयैहाय भट होनो नाजानाय बा उननि समफ्राव गुबुन गुबुन जाथि धोरोमनि मानसिफोरनि गेजेराव 28 नम्बर बियाबाव जे रोखोमनि आबहावाजों जों सोरखिबोदों उननि समावबो दा बर्थमान सोलिबाय थानाय सान्थि जे बाताबरन बे जाहाथे थाबाय थायो बेखौ नोजोर बोनानै बयबो जाहाथे जेरै फोथायबोदों थांनाय समाव जेरैहाय जोंनि थैनानै थांनाय रुंसारि माजेन्द्र नार्जारिखौ बिपिएफ दोलोनि बिजाथि हिसाबै सायख'बोबाय थादोंमोन, এইबारबो जाहाथे गोसो सिंनिफ्राय अनसायनायखौ लानानै जाहाथे भट होयो बेखौ रायजो राजासिम खर' गंग्लायै खावलायनाय थाबाय। आरो नोंथांनि जुजिनाया सोरजों जागोन बायदि? जुजिनायथ' बे रोखोम जुजिनांगौखौ आं नुवाखै। रायजो राजानि अनसायनाया निस्सय दं, गथिखे देरहानायाथ' जों देरहाखागोन। 18-20 हाजारसो हयथ' जों डिफारेन्सआव देरहागोन। दा माने सेकेन्ड पजिसनाव हयथ' कंग्रेस थाहैगोन, कंग्रेसखौ थाहैगोन बायदि मोनदों, खिन्थु गोबांथार बेब'धानाव जों देरहागोन। आरो नोंथांनि देरहानाया निश्चित होनना नोंथाङा सानो ना? बेवहाय रायजो राजानि जे अनसायनाय बेखौ जों थांनाय समाव जेरोखोमनि मोनदांनो हादों एबारबो देरहाहोगोना खाथां बेखौ जों बुंनो हायो। आरो।